आ गया हूँ मैं इन पहाड़ियों में खूब मचाने। इधर एक लड़का Hari ini tinggal pindah pindah dalam nomor betai. Ramai ini agak kami begini lah, emang. Kalau saya saya sendiri sini gimana? Kita kan jangan dari Barcelona lagi program, jangan dari Barcelona lagi kan gimana? Wah, so itu mungkin kan enggak lah, itu juga sama ya. So kita apa sih? Baru baik. Silvata baru begini dah. Actually जो बहुत हम लोग लोग नाचने को करने के लिए तो begini itu cara itu kadang ada tuh mana कोई ना कोई तंग ना gitu itu langsung gitu ini mana kira-kira gitu main dah itu jam jam itu orang nanti itu refresh kalau founder kalau jam sampai ini video kalau mana angkat dengan tanya itu pilihan mana yang mana external में एक पड़ते हैं अब लो external में एक चीज़ ना है दा वो जब क्लियर है ना वो हमारे मेरे मुझे कम लोग नहीं लगते लोग ना भी कुछ प्रॉब्लम माने देगा तो ऐसा भी ना भी यार कौन देगा तो एक्सटर्नल में एक घंटा मिल जाए वीडियो को yang किसी कोई tanya क्लियर वीडियो बताए उसी का क्लियर भी अभी बताया मैंने म्यूजिक चलाना है क्लियर ना तो मुझे कम से कम ना माने itu cara nih ngadong eleh nih cara banggal itu sana nah biar apa juga nah kulli bang dari itu lah cara ini merupakan mengalah jadi nah badan nikah sih begini kayak bazar kalan A few moments later. Ini bazar ada baik berbeda. Ini kasih bread lagi kita menacing guys. Ran seru juga. Apa kau warna nih kasih bread lagi nih asal sampai di bawah munggah kan mana. Cuman nih gitu dokon dong seru ya. Gimana ya guys? Oh, shit. Cara kalau di dalam. Dengar baru kamu yang beli ya? Jangan gitu malah lagi saya. Woi pura para sampai. Pura agan mana? Aku boy main nailo. Dengar nusan jauh elija. Karena, bos. Karena kita pernah naik gelar itu. Nang lawu ngurin biran ngurin ya karena guys baru kami punya nede mau malam baru gari betul harna ne pralandang jaga pro lagi dan tato anggo ne gari sola bena makin bisa makin bir la bena ne nampila be gede begere sih ya harna
बाइकआवबाथ' पुरा गिखा ओमफ्राय कारफोरबाथाय लाखिनानै था आरोना आरामसे लांदां जायगायाव नोंथांमोना जुदि दारागाव थाङोबा नैबे राइटनि लामाजों थांबानो जाबाय आरो बिजौखानिखौ ओमफ्राय मैना फुख्रिया बेखिनो भिउखौ नाय गाइस भिउ पुरा हिट नांखायो आरो ना बेफोरबायदि ग्रिनेरि हाजो हिलि एरिया बिराद नोंथांमोना ई साइडजों फैबा पुरा माने गावखौनो गाव पुरा फ्रेस मोनखागोन आरो ना मानसिखौनो भिउखौ नाय गाइस भिउखौ दैमाखौनो सिगां जों नैजासो बारनांगौमोन आरो ना guys, भिउखौ नाय भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन भिउखौ बैखिनियाव थांगोन बैखिनियाव पुरा इखिनियाव दाउखोनाय आरो ना नोंथांमोना नोंनियाव खिन्थु प्लेन नुयो दाउखोनाय दिनै लोगोआव दमिना दंखायो टेनसन गैया आंनि ग्लेमार बादा पुरा खर जालायदोंमोन इखिनियाव बिदि आरो ना भिउआ दा एसे रानथा मोनथ' जादों खिन्थु बैसागुआव पुरा हिट जायो दाबो बुहुद हिट दाबो ओमफ्राय बैसागुखौ बांसिन गोथांसिन नुगोन आरो नायनो हागोन गाइस राहि मैना फुख्रि आंनि जोंनि एरियानि माने दा दारागाव आरो सकि ओमफ्राय मैना फुख्रि बे मोनथामनि गेजेराव आरो ना चुज खालामदों आरो ना आंनि थाखाय मैना फुख्रिया बेस्ट मैना फुख्रियाव फैनानै जिखिनि खान्थि मोनगोन ना बेलेगाव थांनाय जिखिनि खान्थि मोना ओरैबायदि फ्रेस मोनो ससेयाव अफरडबो जागोन आरो मैदेरबो फैलाबायो इयाव लोगो दंखायो हाथि फिसा दंखायो दंखाया बारा गोजौआव गैला जों दा पुरा दावखोगासिनो आरो ना दिनै आं हेभि गारि सालायनायखायसो दिनै बारा थर मोनाखै नङाबा आंनि गारि सालायबा आं दा मेंसिगौमोन आंना गारिया मानसिया मेंफालायलांदों माने गारिखौ बोनो हायामोनबाथाय दा दावखोगासिनो आरो ना जों दा दिनै मानसिफोर नुथाराखैलै दोङैना माबा मिथिया जों फैनायाव लोगो मोनाखै आरो ना मानसिफोर बिदि फैथाराबाथाय गिनाय मोनोलै एसे मानसि दङ सानैसो दङ सिगाङाव दं जों दा माबाखौ मोनफैबाय नै गाहायाव एसे पार्किं एरिया रखम दोङो एसे दखान थानाय बेखिनिखौ मोनफैबाय आरो ना दा ओमफ्राय गोजौआवथ' मन्दिरा ओरैजा गोजौआव जायो फाइनालि मोनफैबाय गाइस जों दा नै पार्किं एरियायाव दङ बेनिफ्राय दा ससे ट्रेक खालामना थांनो गोनां जायो बिदिनो बेसेसो जागोन 1 किल'मिटारसो जागोन ना 1 किल'मिटारसो गोजान ट्रेक खालामना थांनो गोनां जायो ओमफ्राय इयाव दखानफोरा फिसा होननाय दङ बैयो होदोंमोन खिन्थु दिनै फैयाखै आरो ना नङाबाथाय ओरै एसे जाग्राफोर मोनो आरो ब्रेकफास्टफोर खालामनो थाखाय दा थांसै ओरै जों दा गाखोबाय ओमफ्राय आं गाखोनायखौ बारा भिडिअ खालामलायला आरो ना
माने बिराद मेङोलै आङो गाखोनायाव बिराद खस्थ'सो मोनहैगोन आं ओमफ्राय दा मोनहैनानै बानायखानोसै आं दै गाखोनायनि भिडिअ मोनथामसो दंखायो आंना माबायावनो नोंथांमोना जुदि नायनोबाथाय नायनो हागोन आरो ना डिसक्रिपसनाव होना दोनखागोन मोनसे ब्लग मैना फुख्रिनि नोंथांमोना इयाव नायनो हागोन आरो जागायबायानो नै मेंनाय स्टार्ट जाखाबाय आंना बि बयस फैदो जोंनो बि बयस खिथानि बागारदो खिथिनो मेंगोना मेयाखै अबस्था गैला नै थैमांलागासिनो आं गाइसनो एसे स्टिपनि उनाव एसे प्लेनबो मोनगोन आरो ना ओमफ्राय एसे मेंगागोन आरो एसे राहा मेंबाय ये माइला आज तो बहुत थक गया हूँ मैं बी बॉयज आ गया हूँ मैं इन पहाड़ियों में खूब मचाने इधर एक लड़की था बहुत मस्त था लेकिन मैंने उसे प्रपोज नहीं किया नहीं तो उसका बॉयफ्रेंड मुझे मार देता था फाइनली गाइस नै मोननोसै बै नुहुरनायानो जों दा गागासिनो एसेल'सै मोनबायानो मथा मथि फाइनली दिस इज द टेम्पल बे मन्दिरानो पुरा आरोना पुरा हाजो गेजेराव दं जोंनि माबायाव मोनसेल' बेयो मैना फुख्रि मैना फुख्रि नामैनो फेमास आरोना बुहुत ओमफ्राय आं पुरा राउन्डनि भिउखौ नोंथांमोननो लोगोफोर माने आं बेयाव बे थाबायबोनायाव ना जिखिनि मेंदों बेयाव मोनफैनानै पुरा माबा जागोन आरोना माने मेंनायखौ नों थर मोननाय नङा इमान पुरा फ्रेस मोनखायो मानसिया बेयाव मोनफैनाय लोगो लोगोनो आं दा उननिफ्राय भिउखौ खिथिगासिनो नोंथांमोननो पुरा हिट भिउ आरोना माने ड्रनफोर थाबोला बिराद हिट नुगोन खिन्थु बेयाव ड्रन बिर जायोना जाया मिथिया माने ओरै भुटाननि खाथि जायोना बेखौ बारनानैनो भुटान मोनो माने बेक केमेरादो खिथिगासिनो नोंथांमोननो बे फुख्रिनि थाखायनो बे जायगाया फेमास बे जायगाया बे फुख्रिनि थाखाय माने मैना फुख्रि होननानै फेमास आरोना नैबे मन्दिरखौ बेनिफ्रायनो लुनाय जाबाय बे दैया माने बिराद गोजौआव दंबाबो बे दैया मालाबाबो रानजोबा आरोना एसेबाबो थायो सिगां गोबां क्लिनमोन नाथाय दा बिफां लाइफांनि माबा गोलैनानै बिलाइ गोलैनानै एसे माबा जाबाय थेवबो दाबो राना आरोना बे दैया जों दा नै माबानिनो मन्दिरनि खाथियावनो थानाय एसे स्टे रुम मोनसे दोङो बेयाव माने बाबाजों एसे बे मन्दिरा माबायदि मानि थाखाय मैना फुख्रि थाखो बे मन्दिर नामा बेखौ बाबानाव फैनानै एसे फोरमायनानै नोंथांमोना औ बाबा बे जायगानि नामा मैना फुख्रि माबोरै थाखो बेनि बागै फंनैसो बुंथिना बाबाया जि सोंबाय आंबो खोब गोबाव बोसोर जाफैयाखै मैना फुख्रियाव 5 बोसोर जागोन आंना बैसागोनि 1 थारिख मोनबाथाय दा मैना फुख्रि होननानै बुङोबाथाय बेहाय माहित्य दङ माहित्यआ मा जाखो फुख्रियारियै थारमाने अन्थाइनि मन्दिर दङ थिग बेखौ लानानै मैना फुख्रिया तीर्थस्थान हिसाबै दा रायजो राजाफ्रा गनायदों आरो हुद्द तीर्थस्थान जानांगौबाथाय बिसा मोनसे बिसाद आरो थारमाने फोथायथाव बुस्थु थानांगौ जेराव दानि बिसाद थायो बेहाय भगबान थायो जेरै जोंनो फुख्रिया खैदों एसे गोजौ हाजोआव फुख्रि गंसे दङ आरो जोंनो बे फुख्रिनि सेरावनो मन्दिर गंसे अन्थाइनि दंमोन दाबो दङ दा बे मोननै माहित्यखौ लानानै मैना फुख्रिखौ जों जादों होननानै बुंदों आरो बियो मानसिया सृष्टि खालामनाय नङा बियो बुहुमा जेब्ला सृष्टि जादोंमोन अब्लानो बियो सृष्टि जादोंमोन होननानै जों गनायदों बेयो सैथो आरो दा मैना फुख्रि बोरैहाय नाम जाखो बेहाय जाय मानसिया बे मैना फुख्रिखौ सृष्टि खालामदोंमोन बा बियो नुजेनदोंमोन बेहाय बियो मैना दाउबो नुदोंमोन होननानै जों बेखौ साननानै लादों बे मैना दाउखौ नुनानै बियो बे फुख्रिनि गाहाय जानायाव बाना थानाय मैना दाउखौ नुनानै बेयाव मैना फुख्रि होननानै बुंदों होननानै जोंफ्रा धारना जायो बिनि बागै जों गोबां धारना खालामथ'वाखै आरो
उनाव बिनि बागै जों माबाफोर मिथिबावगोन बा मिथिनो हागोन होननानै जों आसा खालामगासिनो दङ। बियो थारै मानसिफ्रा बिनि जारिमिनखौ बुंजोबनो हायाखै, बुंगासिनो दङ। बेखायनो जोङो बेनि सैथोआ आरो ओंखारबावगोन होननानै जों आसा खालामनाय जादों। गोजोननाय थाबाय। बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। मन्दिरनिफ्राय एसे नै साइडथिंजाय माने नै खावसेखिनि आरोना गोजौथिंजाय एसे भिउ मोजां दं। भिउ मोजां माने मोजाङै जिरायना थाहैनो हानाय जायगा दं आरो बेजों जों थाखोसे थांनि। बेफोरबायदि नोंथांमोनहा बेफोरबायदि हुलुं बायदि मोनगोन आरो ना। बेनि सिङाव माने फुजा पातफोरबो बानायो। जों माने दा सिङावलागै हाबहैथ'ला मानोना एसे बोरैबा मोनो। सिङाव माने मन्दिर खाथिखिनिजानो थांनांगोन ना, खाथियावनो माने माबा दङ बिदि। थ' जों दा हाबथ'ला, जों दा बेनि गोजौथिंजाय आरोना। नोंथांमोना ओरै डाइरेक्ट मन्दिरनिफ्राय ओरै फैबानो डाइरेक्ट मोनखागोन आरो बेखौ लामायावनो। थ' जों दा ओमफ्राय गोजौथिंजाय थांनि। बिराद गोजौआव दं दा, गोजौ माने टपाव दङ जों दा हाजोनि, बे मोनसे हाजोनि आरोना। बेजोंबो गाहाय बेयाव नै सिङाव नुहुरोमोन माने दाउसिन दाउला इन्सेक्टफोरनि आवाजजों बिराद फ्रेस मोनो आरोना बेयाव थाफैबाथाय। जाग्राफोर लाबोदोंमोन, ओमफ्राय जों दा बेखौ जानि आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि पेकेटनि मेथाइफोर लाबोबाबो जानला मोनला बेयाव गारना थांनाङा आरोना। माने बिराद लेथ्रा जायो बेफोरबायदि प्लास्टिकफोर गारना थांबाथाय। दा गैया इयाव गोबां क्लिन, माने बेखिनियानो आरोना। लोगोफोर नोंथांमोना फैयोबा सोनानै लांफिन बेगाव, ओमफ्राय बे सिगाङाव डास्टबिन दं बेयाव गारलांबानो जाबाय आरो। हाजोनि टपाव दा नाजानि हिन्जाव उइथलेस जों दा नै फैबाय माबानिफ्राय मन्दिरनिफ्राय। ओमफ्राय ओरै नोंथांमोना ओरैबो थांनो हायो। ओमफ्राय जों दा नै गोदान मोनसे लामा लादो। ओरै गोदान माने बिजा सर्टकाट जायो होनना बुङो, खिन्थु आंबो इमान फैबाबो आं बे लामाखौ थांफेराखैमोन। ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम थांनाय नायनि। ओमफ्राय जुदि रेकमेन्ड खालामथावबा गारियाव थांनानै खालामनो नोंथांमोनखौ। नोंथांमोनाबो फैनो हागोन, खिन्थु माने फेमिलि फैबाथाय गथ'फोर थाफाबाथाय जा फैना आरोना। माने खाथियाव बिदि मोनबोगोन आरोना। झरना साइसनि खाथि बिदि गथ'फोर थायोना, होमबाना फैनाङा बेजों नै। ओमफ्राय देन्जार गोथौ नै नुनायाव बिराद खाथि नुदो जानांगौ, खिन्थु देन्जार गोजान नै। बे दंफांनि बिजौआनो इखिनियावसो दं नायलाय। दंफाङा बेसे गोथौ माबानाय ओमफ्राय